खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। बे चेनेलनि गेजेरजों जोङो गोदान गोदान आपडेट्स, एडुकेशनेल, मोटिवेशनेल आरो टेक्निकल भिडिअ लाबोबाय थागोन। दा बिब्दिनो गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनै जोङो मोनसे टपिक गोदान जब एडभार्टाइजमेन्टनि सोमोन्दै सावरायनो सानदों। दा बे जाहैबाय ग्रेजुएशन आरो क्लास 8 पासनि थाखाय जब ओंखारदों दा हेल्थ डिपार्टमेन्टआव। दा बेखौ जोङो फुल डिटेल्सआव सावरायनो सानदों। दा एडभार्टाइजमेन्टखौ एक्सुवेलि अफिसियेलि मोनसे वेबसाइट एबा मोनसे माबायाव जोङो मोननाय जायाखै, नाथाय बेखौ जोङो खायसे जोंनि लकेलनिनो दा पस्ट होनाय दा बैफोरनि गेजेरजों कालेक्ट खालामनाय जादों। दा बेयाव मोनसे सुपारिनटेन्डेन्ट अफ डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालनिफ्राय दा बेनिफ्राय एनाउन्स खालामनो होननानै मोनसे एडभार्टाइजमेन्टखौ नुनाय जादों। गासै 24 पस्टनि मोनसे भेकेन्सि ओंखारदों। जुदि इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थानो खावलायबाय। दायो जोङो माबे पस्ट एबा मोनबेसे पस्ट दङ दा बेखौ जोङो एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों क्लियारै नायलांनि। डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालनिफ्राय मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों। दा बे एडभार्टाइजमेन्टआ जाहैबाय वाक इन इन्टारभिउ। दा इन्टारभिउनि मोनसे कालारखौ होखानाय जादों। लोगोसेनो बेयाव 3 मान्थसनि मोनसे कन्ट्राक्चुअल बेसिसाव जब ओंखारनाय जादों आरो लोगोसेनो दा बेखौबो होखानाय जादों मे बि एक्सटेन्डेड, दा बारायनायनि चान्सेसबो थानो हायो। दा बेखौ बुंनो क्लियारलि होनाय जादों। दा बेयाव दङ नाम्बार 1आव नायोब्ला नेम अफ पस्टआ जाहैबाय नार्स स्टाफ। दा बेयाव गासै पस्टआ दंमोन 10 नाम्बार माने पस्ट दङ। दा बेयाव जाहैबाय जुदि बेनि क्वालिफिकेसनखौ नांगोन दा बेयाव GNM डिप्ल'मा, दा नार्सनि खायसे नार्सिं कलेजनिफ्राय रिकगनाइज कलेजनिफ्राय दा बेयाव डिप्ल'मा लानाय जानांगोन। दा बेयाव सेलारिखौ 10,000 फिक्स होनानै मोनसे हमना होनाय जादों। लोगोसेनो नेक्स्ट सेकेन्ड नाम्बाराव डाटा एन्ट्रि अपारेटर, दा बेयाव मोनब्रै पस्ट दङ। लोगोसेनो बेनि क्वालिफिकेसनखौ ग्रेजुएशन इन एनि डिसिप्लिन आरो 1 year डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसनाव होनाय जादों। सेलारिखौ नायोब्ला 10,000 फिक्स दा बेखौ होनाय जादों। दा नाम्बार 3आव क्लिनार, दा बेयाव 10 नाम्बार पस्ट दङ एबा 10 पस्ट दङ। बेयाव क्लास 8 पास जानांगोन। दा बेयाव 1 year एक्सपिरियेन्स इन क्लिनार सार्भिस, माने बिदिनो क्लिनाराव माने एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन 1 year, दा बेखौ बुंनाय जादों। लोगोसे बेनि सेलारिया जाहैगोन 8,000 फिक्स, दा बेखौ क्लियारलि होनाय जादों। लोगोसेनो जों गाहायाव नायोब्ला जों माबोरै एप्लाइ खालामनो हागोन, दा बेखौ एप्लिकेसन फर्म मोनगोन। दा बेखौ केन्डिडेट्स मास्ट एप्लाइ अफलाइन इउजिं दा स्टेन्डार्ड फर्म अफ एप्लिकेशन्स, दा स्टेन्डार्ड फर्म लानानै दा बेयाव अफलाइनाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंनाय जादों। अफलाइन नालाय दा बेयाव खाम लागोन, खामनि गेजेरजों खायसे लिरनो खिन्थादों। लोगोसेनो बेयाव इडुकेसनेल क्वालिफिकेसन, एडमिट कार्ड, मार्कशिट, कास्ट सार्टिफिकेट दा बेफोरखौबो होफानायनि खोथाखौ बुंदों। अरिजिनेल डकुमेन्टस, गासै अरिजिनेल डकुमेन्टसफोरखौ माने भटार आइडि आरो आधार कार्ड दा बैफोरखौ माने वाक इन इन्टारभिउ, बै इन्टारभिउ खालि लाबोनो थाखाय खावलायनाय जादों। आरो बेयाव दङ साबमिसन एड्रेस, साबमिट द एड्रेस, मोनसे माने अफलाइनै एप्लाइ खालामनायनि मोनसे साबमिट दा एड्रेसा जाहैबाय दा सुपारिनटेन्डेन्ट डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटाल। दा बेयाव एड्रेसखौ लिरनो थाखाय खावलायदों। दायो जोङो नायनि, दा बेयाव खायसे नटखौ होनाय जादों, इम्परटेन्ट नट्सफोरखौ होनाय जादों। दा बेखौ जोङो फरायनानै नायनि। गोबां इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ बेयाव होखाना होनाय जादों। माबायदि बेयाव नाम्बार 1 नायोबा सेलारि केन नट क्लेम सेलारि इनक्रिमेन्ट, सेलारि बारायनायनि जेबो खोथाखौ बुंनो हानाय नङा। दा बे क्लेम खालामनो हानाय नङा, बेखौबो क्लियारलि बुंनाय जादों। नाम्बार 2आव दा केन्डिडेट्स केन नट क्लेम फर एक्सटेनसन अर रेगुलेसन, दा केन्डिडेटआ माने 3 मान्थसनि कन्ट्राक्चुअल दा बे जबखौ मावनायनि उनाव दा जेबो क्लेम खालामनो हानाय नङा। जबखौ माने बारायबावनांगौ, जबनि डेखौ एबा मोनसे मान्थखौ बारायबावनांगौ होननानै जेबो क्लेम खालामनो हानाय नङा होननानै क्लियारलि बुंनाय दंखायो। नाम्बार 5आव होदों दा वाक इन इन्टारभिउ इज टु बि हेल्ड अन 21 and 22 खालाराव 10 बाजिनिफ्राय दा बेखौ अफिस अफ दा सुपारिनटेन्डेन्ट डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटाल बाक्सा, दा बे सिभिल हस्पिटाल बाक्सानि दा सुपारिनटेन्डेन्टनि दा अफिस, दा बे अफिसाव मोनसे इन्टारभिउ लानाय जागोन 10 बाजिनिफ्राय। लोगोसे एज लिमिटखौ होनाय जादों बेयाव 18 निफ्राय 40 इयार्स, दा बेनि गेजेराव जानांगोन केन्डिडेटआ
दा बे खोथाखौबो क्लियारलि बुंनाय जादों। अके लोगोफोर, नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला गिबियाव एप्लाइ खालामनांगोन। दा बेनि उनाव दा बै 21 एन्ड 22 आगष्ट खालि दा डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव फैनानै 10 बाजिनिफ्राय इन्टारभिउखौ होफैनो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों।